अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मोसाहारिया जिब जुनारनो जाग्रा आदार होनानै अनसायनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां डिभिजननि रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय साहा ओनसोल देवस्रि भारत भुटान थांलाय फैलाय हान्थामेला राजा लामा साखाथियाव थानाय चिरां रिफु रिजार्भआव जिब जुनारखौ नुनानै अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मोसाहारि बिथांखौ जिब जुनारफोरनो जाग्रा आदार होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खौरांगिरिनि सिगाङाव बिथां मोसाहारिया फोरमायदों दि जोङो गुबुन गुबुन जायगायावसो थांनानै जिब जुनारफोरखौ नायहैयो, नाथाय जोंनि ओनसोलावबो बैफोरबायदि गोबां मोजां मैदेर, मोख्रा जाथि, गल्डेन लांगुर, दावराय, दावमासार बायदि बायदि दाउफोरखौ नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि रायजो राजा आरो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ नोजोर होनानै बैफोरबायदि जिब जुनारफोरखौ बासायनानै एबा जोथोनै रैखा खालामना लाखिनांगौ होनना बिथांखियो। स्पेशलिस्ट बे जोंनि चिरां डिभिजननि सिङाव थानाय रुनिखाता रेन्जनि साहा थानाय देवस्रि, बे देवस्रिनि इन्टारनेशनेल नांजाबनाय लामा चिरां रिफु रिजार्भ, बेवहाय जोङो बेबायदि जुनारखौ जोङो अनसायनो बा कनजारभेसन खालामनो डिपार्टमेन्टहा रेसपन्सिबिलिटिस लायोबा मोजां। मानोना गोबां जोङो गुबुन गुबुन दाब दाब जायगायावसो जों थांनानै नायो, नेसनेल पार्क जोङो नायो। जोंनि ओनसोलावबो बेबायदि ओरैनो बेखौ साइन्टिफिकलि नेमजों जोङो एसामिस मेकाक रिसुस मेकाक होननानै बुङो, बर'नि जों मोख्रा जाथिगोन होननानै बुंनानै लानांगोन। बेबायदि दा सामार भेकेसन टाइम आङो सम सम बिदिनो इन्टारनेसनेल भुटानाव फैनाय हिसाबै बिसोरनि थासारिखौ नुनानै माने हामख्रें जालांनाय, रानलांनाय, आदार मोनजायैनि जुनाव बेबायदिखौ नुनानै दिनैहाय आं जाग्रा आदार लाबोफादों। बेबायदिनो बेबो जोंनि वाइल्ड लाइफनि मोनसे बाहागो, अनसायनांगौ। मानोना गोबां जोंनि एसियानि आन्दार इण्डियाआव जोंनि जायगा बड'लेण्डआव दा बेबायदि जोङो स्पिसिस, वाइल्ड लाइफ स्पिसिसफोरखौ जों मोनो। आरो जोङो बेवहाय बे फरेस्ट रिजार्भआव जोङो मा होनो साइन्टिफिक नेमजों मख'जानाय, जेनेबा बर'नि बेखौ मोख्रा जाथि होननानै बुंदो। बे मोख्रा जाथिखौ जोङो कनजारभेसन खालामाबा, जोङो नोजोर होबोआब्ला मानो माइग्रेसन जागोन। जोंहा नियारेस्ट जोंहा भुटान कान्ट्रि दङ, बिसिनाव एभेलेबेल फरेस्ट। दा बेनिखायनो आंनि खावलायनाया मानो डिपार्टमेन्टआ बेखौ कनजारभेसन खालामनो थाखाय आङो डिपार्टमेन्टखौ खावलायो। मानोना अनलि जोंनियाव मा दंफां हमनाय बिदिनो बेबायदिखौल' लायो आरोखि। दा बेखौबो जोङो नोजोर बोनांगौ आरो बे मोनसे वाइल्ड लाइफनि डिपार्टमेन्टनि मोनसे मावनांगौ बाहागो होननानै आं साननानै लायो। दा गोबां जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड ग्रिन मिसन बेबायदि हाबाफारि लादों। दा बेयावबो जोंहा मावफानांगौ हाबाया मा होनो बेखौबो डिपार्टमेन्टनि मोनसे नोजोर आरो जिब जुनारखौबो नायफानांगौआ। मानोना बेखौ जोङो कनजारभेसन जुदि खालामनानै दोनाबा, जायगा होआब्ला, मा होनो खाथि खालायावथ' मा होनो न'फोर दंना, गामिफोर, बेवहाय जाग्रा आदार मोनाबा थांनानै हयथ'बा माबा मोनसे खहा जागोन। बेबायदि मोजां जोंनि थाखानाय प्रपार्टि, जोंनि बड'लेण्डनि प्रपार्टि होननानै साननानै लानांगोन। दा बेखौ डिपार्टमेन्टखौ आं नोजोर होनायखौ लुबैयो आरोखि स्पेशलिस्ट। बे जायगायावथ' एक्सुवेलि एलिफेन्टआथ' एभेलेबेल हिउज, बेखौ नुयो। आरो बेनिफ्राय जोङो मा होनो गल्डेन लांगुर, बेथ' मालाबा आं भुटानाव थाङोबा एसे गिदिंबोयोब्ला माने माइग्रेसन बेयाव बारलांनायखौ नुयो आरोखि। मालाबा नुयो। जोङो फट' फुटेजखौ जों लानाय जायाखै, सिगांनि मबाइलफ्राव दंमोन। बेबायदि नुयो आरोखि। ओंखायनो जोङो बेखौ कनजारभेसन खालामनांगौआ जोंनि मा होनो डिपार्टमेन्टनि, फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्ज अफिसार, डिभिजनेल फरेस्ट अफिसार, स्टाफ आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बेखौ मोजां जोङो नोजोर बोनानै माने बेफोरखौ बिदि खालामजायो नामा होननानै जोंबो इनफरमेसन होनाया मोजां आरोखि।
बेनि अनगायै दावराय बायदिसिना नुयो दावराय दावमासार बायदिसिना बेथ' दङ एभेलेबेल स्पिसिस जोंनि चिरांनि जे फरेस्ट रिजार्भ जोङो माखासे जों बे एरियाखौ नायोबा जोङो मा होनो अनलि रुनिकाटा रेन्जनि आन्दारावनो 110 स्कुवेर किल'मिटारनि हाग्रायाव बेबायदि वाइल्ड लाइफ स्पिसिसा दङ बाइसन एलिफेन्ट पिकक गल्डेन लांगुर आरो बिदिनो साइन्टिफिक नेमजों मा होनो एसामिस मा होनो बेखौ मोख्रा जोंनि बर'नि मोख्रा जाथि जों बुंनांगोन स्पेसियलिस्ट दा बेबायदिनो जोङो माखासे बुस्थुखौ जों कनजारभेसन खालामथारनांगोन मानो होनबा जों गुबुन गुबुन हादोरावसो जोङो जायगायावसो मा थांनानै नायो दा जोंनि जायगायावबो बेबायदि वाइल्ड लाइफनि स्पिसिसा दं आरोखि रायजोफ्रा एक्सुवेलि माखासे इम्परटेन्ट साना जेब्ला नेसनेल पार्क जानानै गभर्नमेन्टआ मा होनो नटिफिकेसन होगोन अब्लासो मा होनो हाइलाइट जागोन ना बेयाव जे बेबायदि स्पिसिसा दङ वाइल्ड लाइफ स्पिसिसा बेखौ माने इम्परटेन्ट नोजोर बोआ आरोखि खिन्थु थांनानै बहुद माबा मा होनो जोङो थांनो गोसो जायो नेसनेल पार्क होनबा मोनसे ब्रान्ड जाबाय नालाय आरो समायना मोनसेखौ नुयो आरो समायनायाबो जोंनि बे रुनिकाटा ओनसोलनि स्पेसियेलि चिरां डिभिजननि आन्दाराव नांजाबनाय रायमना नेसनेल पार्क एटाच जोङो मा होनो उल्टापानि रेन्ज गौरां रेन्ज झारबारि रेन्ज बेजों जोङो एटाच जायो जों टटेल 326 स्कुवेर किल'मिटारानो दाबो हाग्रायैनो दं बे फरेस्ट रिजार्भआ मोनब्रै रेन्जजों दा बेबो मोनसे बेयाव एभेलेबेल स्पिसिस जोङो साननानै ला नै जोंनि इन्टारनेसनेलजों नांजाबनायावनो जोंनि बर'नि मा बुंनांगोन मोख्रा जाथि जों बेखौ एभेलेबेल नुनो हायो बेखौबो जों कनजारभेसन खालामनांगौआ डिपार्टमेन्टनि दायथ' मानोना डिपार्टमेन्टनि थाखाय नायनो थाखाय बिसोरनो मा होनो बेबो मोनसे नोजोर बोनांगौ दायथ' आरो मोनसे मावनांगौ हाबाफारि होननानै आं साननानै लायो आरोखि बे आङो 4 इयार्स जाबाय एसे डिपार्टमेन्टआव थानानै स्टाडि खालामबाय एसे गोबावैनो माखासे बुस्थुफ्रा जोङो अननाया आं सिगांनिफ्राय दंखायो मानो होनबा जोङो बेनिफ्राय इम्परटेन्ट बुस्थुआ मा आं लासै लासै बुजिमोननानै माने नुलाङो जेब्ला मा होनो बेबायदि मोनसे क्राइसिस जानायनि आदार दा बिसोरो हामख्रेंलांनाय रानलाङो ने अनखांनाय फैयोना जिब जुनारखौबो बेबायदिनो नस्थ' जानायखौबा एभेलेबेल माने लामायाव फैबानो थाबायबानो गारि सम फैयोबा नुयो नालाय माने होनानै गोजोननाय मोन्दों आरोखि आङो बिसोरबो उंखैयो मानसिया जेरैहाय उंखैयो बिसोरबो उंखैयो आरोखि दा बेखौ कनजारभेसन खालामनानै बा बेखौ मोनसे थाग्रा जायगा खुलि होनानै स्पेसियलिस्ट दोननो हायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां आरोखि बे ओनसोला